खुलुमबाय लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। थांनाय 2025-22 सेप्तेम्बराव जोंनि BTC बिसायख'थिया जानानै थांबाय आरो गाबोननि समाव गाबोन 26 सेप्तेम्बर गाबोननि 26 सेप्तेम्बर सानाव जोंनि BTC बिसायख'थिनि रिजाल्टखौ फिथाइखौ जों मोननो थांगासिनो दङ। दा दिनै मोनसे बाथ्रा बुंगोन आङो थांनाय 2020-27 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव इन्ट्रि मारिफैदोंमोन। बिथांनि इन्ट्रि मारिफैनायखौ जों रायजो राजाफ्रा जोबोद वेलकाम खालामदोंमोन, मोजां मोनदोंमोन आरो मोनसे मिजिं थिनाय दंमोन रायजो राजाफ्रा जे थारैनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों माबा मोनसे गोदान जोंनि गेजेराव लाबोनो हागोन नामा, जेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा परिबर्तन आरो गोजोन सान्थि गायसनलांनायनि गोख्रों स्ल'गानजों इन्ट्रि मारिफैदोंमोन आरो मानगोनां प्रमद बर' बिथांनि 5 बोसोर BTC काउन्सिल रुलिं खालामलांनाय समाव आसाम स्टेटनि आन्डाराव दोनजानानै लाजानानै पलिटिकेलि रुलिं खालामनो गोनां मोनसे बायथ'आव थानानै रुलिं खालामलांनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनदोंमोन। आरो लोगोसे 2020-27 जानुवारि BTR एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो BTC एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय माखासे एडमिनिस्ट्रेशन माखासे गोहोफोरखौ आसाम स्टेटनो हरफिननाय माखासे नुथायफोरखौबो जोङो नुनो मोनदों आरो BTR एग्रिमेन्टनि MOSनि गेजेरजों लिरनानै लाबोजानाय माखासे दफाफोरा जों बर' माहारिनि थाखायनो जोबोद गिनो गोनां, जेराव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय BTC गभर्नमेन्टनि समाव जोंनि बर' फिसाफ्रानो जाय हाया जोंनि हायाव थानानै जिउ खुंबाय थानाय बर' फिसाफोरखौनो इभिक्सन खालामनानै हालाय हाफाय खस्थ' साद जाला खालामनाय माखासे नुथायफोरखौ जों नुनो मोनदों। दा बेफोरबायदि जोंनि बर' फिसाफ्रानो गावनिनो हायाव इभिक्सन खालामजानाय माखासे दुखुनि नुथायफोरखौ जों मानि थाखाय नुनो मोनखो आरो मानि थाखाय इभिक्सन खालामजानांगौ जाखो, बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय BTR एग्रिमेन्टनि माखासे दफाफोरनि गेजेरजों आसाम स्टेटखौ डाइरेक्टलि माखासे पावारफोरखौ बाहायनो हानाय माखासे कन्डिशनफोरखौ लिरनानै लाबोजानाय जोङो नुनो मोनदोंमोन, जायनि थाखाय आसाम स्टेटनि अर्डार बायदि साजेसन बायदि डिरेक्सन बायदि माखासे खामानिफोरखौ मावनो गोनां जानानै फैदोंमोन आरो जायफोर खामानिफोरखौ बर'नि हेंथा मावदोंमोन बै हेंथा मावनाय खामानिफोरनि सायावबो जोंनि BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ दैदेननाय मानगोनां प्रमद बर' बिथांमोना खुनु मोनसे अबजेक्शननि बाथ्रा बुंनो हानाय गोहो मोनदिया, खारन बिसोरा जेबो गोहो गैया, जेराव आसाम स्टेटनि आन्डाराव थानानै बिसोर BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबाय थानो गोनां मोनसे अबस्थायाव दंखायोमोन, जायनि थाखाय बिसोरो दिनै गावबा गावनि खुगाखौ दिनै बबा खालामनानै लानो गोनां बाध्य जानानै फैदोंमोन। बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनांगौनि थाखाय सासे गोख्रों दैदेनगिरिखौ गोलाव समनिफ्राय लुबैबोबाय थादोंमोन, गोबां रोखोमनि गोबां बाथ्राफोरखौ फोरमायबाय थादोंमोन आरो गाबोननि बे 26 सेप्तेम्बरावनो जों मोनसे गोदान जारिमिनखौ नुनो थांगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दा जियानो जादोला मोनसे बाथ्राखौ बुंगोन आङो जे आपकामिं 2025 BTC बिसायख'थिखौ लानानै UPPL आरो BPF खौसेथि जानांगौनि बाथ्रा सावरायबाय थानाय जों नुनो मोनदों आरो सावरायनाया गेजेराव थाद'नायखौबो जों नुनो मोनदों आरो थाद'नायखौ जों आरोबाव फिन बुरखांफिननानै सावरायनांगौनि बाथ्रा बुंनायखौबो जों नुनो मोनदों, नाथाय जोबथियाव गासैबो फैमाल जानायखौ नुनो मोनदों आरो खौसेथि जानांगौनि बाथ्राखौ लानानै सावरायनाया फैमाल जानायखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ दायनिगिरि खालामनानै दुसिनाय माखासे बाथ्राखौबो जों दिनै नुनो मोनदों। BPF आरो UPPL खौसेथि जानांगौनि बाथ्राखौ साब्रै साबासो बर'नि मैखोम पलिटिकेल लिडारफ्रानो गोसो सिङाव गोजोननाय गैखाया, सायावल' ओरैनो जास्ट फर खौसेथिनि बाथ्राखौ दिनै खुगायाव बुंनानै बिसोरो जों रायजो राजानि सिगाङाव फोस्रावनानै होबाय थादोंमोन आरो बे खौसेथिनि बाथ्राखौ दिनै बिसोरो जोंनि सिगाङाव फोरमाय खौसेथि जानांगौनि बाथ्राखौ जोंनि सिगाङाव रायजो राजानि सिगाङाव दिनै फोरमाय जों रायजो राजाखौनो मोनसे पलिटिकेलि कनफ्यूज थासारियाव दोननो नाजानाय माखासे फर्मुलाफोरखौबो जों एसेब्लाबो दिनैनि समाव हमदांनो जों हादों। दिनै फैयै BTC बिसायख'थियाबो
जानानै थांबाय आरो गाबोननि सानाव 26 सेप्तेम्बराव रिजाल्ट होसिगोन जोङो फिथाइखौ मोननो थांगासिनो दङ दा मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जिखुनु जाया थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि मैखोम बिबानगिरिफ्रा पलिटिक्सजों डाइभार्टेड जानानै सोरबा लिडारनि इएसमेन ललिपप जानानै सामसागिरि जानानै आन्दो पलिटिक्सनि खामानि मावबोयै माहारियारि आफादाव थानानै माहारिनि थाखाय जेरैबायदि खामानि मावबोनांगौ बैफोर मावबोनो गोनां हाबाफारिया ओरैनो गोग्लैसोनानै थाजोबलांबाय जायनि थाखाय थांनाय 2020 मायथाइनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागै जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां रोखोमनि समाज बिथिङावनो जा बा बायदिसिना बिथिङावनो जायाथों मानो गुबुंले बारहावा सोमजिबाय थानायखौ जोङो बांसिननिफ्राय बांसिन नुनो मोनबोदों आरो फैबाय थानाय समाव माहारियारि आफादनि जायफोर बिबानगिरिफ्रा सोरबा लिडारनि सामसागिरि जानानै दङ माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सामसागिरि जानानै दङ जेब्ला समसिमहालागै पलिटिकेलि डाइभार्टेड जानानै थाबाय थागोन अब्ला समसिमहालागै बर' माहारिनि बिखायाव बेफोरबायदिनो जाथावथारै गुबुंले बारहावाफोरा सोमजिनो गोरलै सुबिदा मोनबाय थागोन बेखायनो बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना मोनसे बाथ्राखौ नोजोर होनाया गोनांथि दिनैनि बे समाव माहारियारि आफादनि सोरबायदि लिडारा सोरबायदि दैदेनगिरिया सोरबायदि पलिटिकेल लिडारनि सामसागिरि जानानै दङ माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जुदि सामसागिरि जानानै दंब्ला बै माहारियारि आफादफोरनि पलिटिक्सजों डाइभार्टेड जानानै थानाय माखासे बिबानगिरिफोरखौ माहारियारि आफादनि बिबाननिफ्राय बिसोरखौ बोख्लायनानै बिसोरनि जायगायाव गोदानै जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसनफोरखौ बिबान होनानै माहारिनि थाखाय खामानि मावनो सुजुग आरो सुबिदा होनांगौ नङाब्ला आथिं फारसेया थायो पलिटिक्सनि बिखायाव आथिं फारसेया थायो माहारिनि बिखायाव नङा होमबा डाबल स्टेन्डार्ड रल फारसेथिं पलिटिक्सनि खामानि फारसेथिं माहारिनि बाथ्रा फारसेथिं माने बड'फानि आदर्शनि बाथ्राखौ खुगायाव बुङै गोबां रोखोमनि गोबां माने क्रेडिट लाखुमानो नाजानाय फारसेथिं माहारिबादनि बाथ्रा बुङै गोबां रोखोमनि माने बर' फिसाफोरखौनो कनफिउज खालामनानै दोननो नाजानाय गोबां रोखोमनि षड़यन्त्रखौ जों दिनै नुनो मोनबाय आरो दिनैनि बे समाव जों मोनसे सोंथिखौ रायजो राजानि खुगायाव सावरायबाय थानाय सोंथि खालामबाय थानाय जों नुनो मोनदों जेब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स जोंनि बे BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय बे 17 इयार्सआव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफ्रा जोंनि BTC आव एन्ट्रि मारिनो सुजुग आरो सुबिदा मोनाखैमोन अर्थात मानगोनां हाग्रामा महिलारि सारा एन्ट्रि मारिनो लामा होआखैमोन सुबिदा होआखैमोन गासिखौबो डमिनेट खालामनानै बियो सालायबोबाय थादोंमोन नाथाय थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनाय लोगोनो नेशनेल पार्टी BJP बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि BTC काउन्सिलाव एन्ट्रि मारि फैनानै 2020 BTC बिसायख'थियाव जागायजेननाय स्टार्टिं समावनो गासै मोन 9टा सिटखौ देरहासार जानानै बिसोरो आवग्रिनानै लानो हादोंमोन अब्ला नैबे सोंथिया बेनो जे बर' हारिनि सोरबायदि लिडार्सफोरनि थाखाय सोरबायदि दैदेनगिरिफोरनि थाखाय BJP बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि बे BTC काउन्सिलाव इजिलि गोरलैनो एन्ट्रि मारिनो हाखो बै लिडारखौसो सोंथि खालामनानै रायजो राजाफ्रा दिनै गोबां माने सावरायबाय थानाय जों नुनो मोनो थारैनो मा बेनिफिट्स दं दिनै जोंहा न'खरावनो BPF पार्टी दङ UPPL पार्टी दङ आरो गोदानै दाजानाय APB पार्टी दङ दिनै जोंनो नेशनेल पार्टी बायदिनि मा गोनांथि दङ जेबोथ' गोनांथि गैया जेबोथ' दरखार गैया दा जों गावजों गावनि गेजेराव जेसेबांखिनि माने पलिटिकेलि इस्युखौ पार्सनेल इस्यु खालामनानै दिनै होसोलायदों सोरखौबा बुना हरदों सोरनिबा गारि बुख्रेबलायदों दा बेफोरबायदि माखासे गाज्रि गोसोम गोसोनि पलिटिकेलि रुलिं खालामग्रा लिडारफोरनि थाखाय बैबायदि थासारिया सोमजिबाय थागोन बेखायनो फार्स्ट अफ अल जों गावनो गाव एलार्ट जानानै बै गोसोम गोसोनि अहंकार गोसोनि गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा लिडारफोरखौ जोङो सिनायना मोनोब्ला फोरमान मोनोब्ला बै लिडारखौ जोङो BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय किक आउट खालामखानांगौ खारन किक आउट खालामनो हानायनि गोहोआ जोंनाव दङ नैबे मोनफा मोनफा बेसेन गोसा भट जोंनि बेसेन गोसा भटखौ बै
लुबैसुला आखुनि गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा लिडारफोरनो थुनानै ओरैनो मिसइउज खालामनानै दाला रायजो राजा नोंथांमोन। दा मोनसेल' बाथ्राखौ आं बुंनोसै जे जोंनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैखानाय जाखिनि माने 6थि फारिलाइनि मोनथायफोर 6 सिडुलनि मोनथायफोर आरो बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ फोथांफिननायनि थांखियै बिटिसि एकर्डनि गेजेरजों जोंनि 6 सिडुलनि माखासे मोनथायफोरखौ रैखाथि होनायनि थांखियै जोंनि बर' माहारिनि थामोनथानि बेसेनखौ जेब्लायबो गोजों मोनसे स्टेजाव लाखिनायनि थांखियै जायफोर बर' फिसाफ्रा हर सान नांथाब नाजा 2025 बिटिसि बिसायख'थिनि थाखाय खामानि मावलांबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय जाबाय। लोगोसे गाबोन 22 सेप्तेम्बरनि सानाव बेनि फिथाइखौ मोननो थांगासिनो दङ। गोसोआव लाखि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।